नै लोगोफोर, दिनै बे उदालगुरि बाजारा 30 थाखाल' फानलु सिब्र बाजारा, खोनासंदो। 30 थाखायावनो हरबाय दे, जागोन दे। नायदो, बयबो फानलु सिब्रखौ दाम मोनो होननानै एखे समावनो गायो आरो बयबो आबादारिफ्रा सासेखौ गायनाय नुनानै मोनसे आबादखौनो दाम मोनो, फैसा मोनो होननानै बयबो गायोब्ला माबायदि जायो? नै मार्केटआ बिदिनो जायो। बेनिखायनो गावबा गाव साननायजों मावनो नांगौ आबादखौ। হ'ব, 30 টকা ল'ব। এই दै थानांगौमोन नोङो, नांगौमोन ना। हा। आलु। फोनला लाला। आलुआनो। मोखांफोराव फोनला। गोलाव गोलावखौल' लालाय, मानो आलु जोङो लानायबालाय। रागा जोंबाय बियो, 30 थाखायावनो होबाय। केजि? केजियाव। देनजार लाबखांफिनलै बे मानसिया। मेगन मिसिनानै फानहैनो हागोन बियो। आसार बनायनो। आसार बानायनो लाङोना। फानलुखौ गायोब्ला बिदिनो एसे सानै हयै मावनांगौ। नै दा मा जाखो, दामखौनो मोनासै। इसेबां गोजाननिफ्राय लाबोनानै फानफैबाय उदालगुरियाव दाम मोनो होननानै, 30 थाखा केजिनिनो फाननांबाय। दाथ' बहुद लस जाबाय नै लाबोनानै फानफैनाया। बेनिखायनो सानै हयै मावनांगौ जायो आबादखौहाय। मोनसे आबाद मावनाय नुयोब्ला गासिबो बे मोनसेखौल' सोलोंनो नाङा, बेनिखायनो गुबुन गुबुन खेथिखौ मावनांगौ। 40 थाखा। बयबो मोनसे खेथिखौनो ज' ज' मावोब्ला मार्केटखौ होसोनो सोलोंनांगौ। बबेबा समाव मार्केटनि दामा, बबे समाव गायोब्ला दाम मोनो, बेखौबो एसे थाल लानो रोंनांगौ। नङाबा बेबायदिनो जायो, ज' ज' जाजाय फानो। बेखौ खबाय हुदायै नाय, हुदायै नाय। आमालाय एखे थाबाय थायाना। নাই, অলপ কৰিছোঁ। এই বিদছে। বানপানী, ভোট জলকীয়া এইবাৰ। थारमाने बे কাম নাই লগাই। बुस्थुआव आमदानि जाखासिन बे फानलु सिब्रुआ। औ। दा दसेबा आरो ओंखारख्रावजोब्बायना गासैनियाबो। फानलु सिब्र खामायनो नागिरनाया। बोसोरनैसो मोनगौबाय सिरि सिरिहै। हा? बोसोरनैसो मोनगौबाय बाहाय बाहायनो। गैला, दायो फाननो हाला। ओइ फानलु नायदावाबो बोसोरनैल'सो।